आं आरो नोंनि मोन्दांथि। बे अखाया मानो एसेबां दावराव खालामो? आंनि सिरिथिया मानो एसेबां होख्रावो? बे अखाया मानो एसेबां दावराव खालामो? आंनि सिरिथिया मानो एसेबां होख्रावो? बिनि सिरिथिया आंखौ माब्लाबा सोंफेरदों दाबि? बिनि सिरिथिया आंखौ माब्लाबा सोंफेरदों दाबि? आं मिथिखागौ बेबादि अखानि दावरावआव आं बिनि होख्रावनाय खोनागोन ना बियो आंनि होख्रावनाय खोनागोन। नाथाय होख्रावनाया गोनांथि दं, बिनि थाखायबो आरो आंनि थाखायबो। खोनायादों मा जादों मोन्दांथिथ' दं सानैहाबो। खायसे दौलेंआ एरैबादि गुरै जायो जायखौ जेसेबां खास्रोदा मानो बियो गेवलांखायो। बेनिखायनो थांनो हो जेराव बिहा गोसो। बे अखाया मानो एसेबां दावराव खालामो? आंनि सिरिथिया मानो एसेबां होख्रावो? खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।